नायतनाय जत खापानि तावकताय बक्सनो तिनि साला जरानि चिनिकक टिभिनि कगलाम पान्दा तुइ फाइजावका तिनि कक सालायमुं पान्दा अंखा तिनिनि फेसबुक नि कगनो तियै जों माने लुकुरावनो एक्सप्लेन बा एक्सप्लेन निनाय अब अंखा जे ताबुकनि जे स्मार्ट मोबाइल फोन तुइ तंनाय रक ताबुक फेसबुक थंलायो बा व्हाट्सएप थंलायो एबा अब अंखा इंस्टाग्राम थंलायो बा ट्विटर थंलायो गोबांमा इंटरनेट नि जुग ताबुक इंटरनेट तिनो ताबुक कक बो सालाय मानो इंटरनेट तिनो ताबुक दादा खिदाक नायसिलायनो नांगे इंटरनेट तिनो ताबुक नाहालाय नायसिलायबो मानो गोबांमा इंटरनेट नि बिसिं तिनो ताबुक हामिया सायाबो खलाय मानो सागनि रिक्रि बस्त्र क्रिके फुननानि बो इंटरनेट ति फुनुगै मानो साग माइचि तमनो बो इंटरनेट नि बिसिंति फुनुगै मानो साग नुखंगो सामुं तां तमनि अबो इंटरनेट नि बिसिंति फुनुगै मानो एबा निजि बेराय तमनि अबनबो इंटरनेट ति फुनुगै मानो काहामको निनि ताकु बुखुक जदिनो हाक्सा लगो कायजाक तंगो बा फाइमाइया बा सागर आंखुसा गरै फाइ नामुसंगो फाइमाइया हाक्सालो बुमा बुफा नायनो मुसंगो नायमैया फाइना मुसंगो फाइमैया नुखंनि जों जालो तमनि बागै अबा हायरंनि बागै इंटरनेट रक तंगै मानि जारा लुकुरंनि बागै एबारे बिजनेस कतर कतर खाय रक बर व्हाट्सएप तै सामुं तांहर मानो फेसबुक तै सामुं तांहरै मानो एबा बर वातनो बिजनेस खायनो बो सामुं पाइलेनि बागै ताखु बुखुं नगो बेरायनो फानो बुमा बुफा नगो थां बेरायनो फानो borok phai manya ko ojora hangkai internet tui nailayo kaham na tong bahai tong tam khai tong ama babu dara manai bai kaga kaki mama mami hinai thago nanu hilaye internet tui nailayo video call khlalaye ba kok salai horo yang nugago kaisa kaisa hangkai na bongni musungma da abo na kiba buino phunungma da ang mo haike tongoi mano nei na ang mo haiklai ani ungsuka explain tongo ang ronggo ni da phuno tabuk jong ok kongno sanan sakang example ang risinai जों बाजाराव जेकुनु मिथाइ बा कतै बा साकम गोबांमा आबो जानजानि लेंगुवेज दंगो बा जानजानि कामिंनि बा जानजानि डिस्ट्रिक्टनि लेंगुवेज आबो दंगो बाखा जागाव हंकाय मिथाइ हिनो बाखा जागाव कतै हिनो बाक्सा जागा साकम हिनो बाक्सा जागा साकमला हिनो अबो साजनाय मानि रंनता दोगानि बा बाजारनि इंगाकाय ताबो आं जातो खवाइनि बरबा खवाइनि ककमै सासनाय कतै हिलिया मिथाइ हिलिया साकुम बायनो हिंजनाय साकुम जों बाजाराव जेफुरु कटाल नुगो पाइसा नामु संगो यानि पकटो रां क्रै नों पाइचाइ माइया बनो पाइसा ना थांगा हंकाय निनि पकेटनि रां तंनो नांनाय बा निनि इनकाम तंनो नांनाय हाया साक ओ मानैनो चानामु संगो साइमिया जदि नों बांकि तुइ फेगेबो नों बांकि उलो फानो नों आजौइनो नांनाय इंकै ताबु नुगो नायदि जों जदिनो जे मानैनो जों नुगो ओ मानैनो जत बरनो पाइनै ना मुसंगो जे मानै काहाम मो मानै पाइखा हंकाय आनि बागै बुसो काहाम बा बुसो खामिया अबनो नाया इंकै बाक्सा जे मानै फालनाय रक बा आनरो पाइफाइदि हिनि मानै फुनुनाय रक रि फानो काइसा ब दुकान फानो दंथो ब एडभार्टाइज फानो फुनुगै दंखा बा ब ओ कामिं बेराय फानो ब रि फानो फालाय दंखा बा जे कुनु काइसा मानै फानो फालाय दंखा आनि मनो पाइबायदि हिनै इंखाय अफुरु लुकुरक नायथकजागै पाइना रलायो बाक्सा पाइमैया अंगो रां पैसा करिनि बागै हियाबा बाक्सा रां पैसा तंफानो नों पाइगलाक म रखनि थांनिबो तंगो अंगा अजराव हंगनो जे बरक पाइना मुसुङै तंनाय बेनि बोखा खिरिं चांजागो अंको अब हाइरंनो जे मानै काहाम हिनै बनो पाइना थांगा हंकाय किन्तु
Ori bisiti kia ori datino phone thangnai eba o samung kahamni painan ni thangai pai to khaibo o samung le koidin nang sai tongmanai ba datino pai thangnai chamung bisut kaisano biskit kaisano packet kaisano sabainani busu somoi nangba somoi kisa tiasi datino sai payo ngino ni yagotai samung kerin thangnai oba hahaino kaisa example जों साइ दंगो जे मानैनो पाइनानि मुसंगो अ मानैनो मा पाया हंकाय आं उ बयनि दुगानिनो फानो नाहारै आं फटो बुजागै नायनो मुसंगो बा अ मानैनो अ खरसानो फानो साइ नायनो मुसंगो आं उ मानले बेला नाय थजाखा हेबा नों नाय थजाक फानो नि अकात गरै नों पाइ बुमाइया अब हाहाय जिनिस ओ जिनिस नावना जों ताक साना थांगा हांकाय अबनो फेसबुक गो जलारावनि खूब कम फेसबुक गो बुरि रक जार जार उ निग्रु रक बाय इंग्रेज रक बाय जारा कबागै फटो बजाजाक जारा मटम स्लाइड तैं तंनाय बरक तामो आति ना तंथगो ना किबा बुइनो फुनगो ना किबा आं मो हायके बायनो थांफायका हनै हिंजाना बागै दातै नाकिबा आं मुसुकै एडिट गोरों आं मुसुकै टेक्निकल दिनि जे सामुंनो आं मुसुकै रोंगौ होनना फोरों आंखौ फुनो नाकिबा आं मो हायके तंना मुसुं होनना फुनो अबनो कायसा वान सुगै मान्या सिनेटिफ्रा जोबुरिनि बागै गोबां मा अब हायनोगो जे फेसबुक निग्रु रक बाय गोबां लाइजाक निग्रु रक बाय मटन सलाय तै लाइजाक याग्रम लाइजाक बसकांथे गोबां जाक अंगलंथे गोबां जाक अब हायरा गोबां मास जों फेसबुक जों नायखिनोगो अबरनो कमेन्ट खालाय दिदि निनि कमेन्ट न गाहाम खायसैबो निनि कमेन्ट न ब हामिया ब नेगेटिव सिवानसो पजिटिव वानसो गया किन्तु ओ जे कमेन्ट गाहाम खायनाय मनाय हाइटांग दे अमो हाइरं मोसांगिया रखन सेकिया हंकाय निनि तामो निनि मेटार तामोबा नों दा हरिमा तंग ना बालैमा तंग ना किबा नों दा सारिमा तंग आनो हाइ हिंसि नेगेटिव वान सयसे तैसा कमेन्ट नो रिप्लाइ देलायो अबा हाइरं नो बसं कमेन्ट नो बसं नुगो पाइथागो बिनि बागै जदि हामिया सामुं बा बिनि बागै तेगैसा फेसबुक पोस्ट रगो तेगैसा बरक ओ जे बरक तेगैसा जागाव पोस्ट खाय रिखांकाय लासुकाय निने एगेन्सो केस खलायो एबा बनो जदि सिन्दाल बुइदाल हनै कमेन्ट खायलायका बा फेसबुकआव सैलायका हंकाय अ बुरिनि बागै लासंको अ बुरि तामुनाय एक्सन ना फुबो पुलिस बाय रमना फु लासुकाय कमप्लेन खलायलायो केस लायो साकनि तमुले बुतिं तंग अबनुले वान सुगिया आबाद निजे कमेन्ट हामिया खायजा फुरुखाय केसनि मामला थांगो अब कि काहाम को अच्छा ताबुक जों सानाय खरकसा बुरै बेनि दादो बाय गोबां लायै आनि जलासिमो हनै साका एफरे ब दादो हनै गसि मुरिओ आं दादो से बेनि दादोनि खाजानो अ बुरै रम्बो ना अ बुरै कि सिगार चराय सिगन ते दिबा अ बुरै कायजाक बजाक बसाक बतै गना बेन दादुनि हिनै दादुनि बिन दादुनि खाजा रम्बो गोबां तै गो अबरो कि मोसांगो आबार बुइबे हिंजा पुरुंकाय बुइने एगेन्सो केस खलायो अब हायरनो मुथागलायदि चिनि बुरि सारक बेलायके ताबो कायजाक फानंथो बजाक फानंथो बेलायके फेसबुक नि बिसिंतै ताबो हामिया अंगो फेसबुक बुइ नुखा अंकाय जलारा गोबां मा अब हायदंगो फेसबुक जदिनो चेहरा गाहाम खोकसे गोसा खाजा कत फुनुका हांकाय अबनो गोबां मसलाराव लोब नांजागो कमेन्ट खलायो मेसेज नाथे टेक्स्ट खायो हाय हेलो लायो लासो नाम्बार लायो लासोकाय कक थाइसा थाइनि सामानि जायांगे न केस लायो बा केस खायलायो साबो खाय बुरि रक चलानो केस खायो अब हायरो किमु मोजांबा निजिनि तमुंबाय निजि साजागो निजिनि तमुंबाय निजि फुनुक जागो अ फुनुक जागमानो ताइसा फुनुक रिखा हांकाय निने एगेन्सो ब केस खायसनाय तांगै
आनो अपमान खायो आनो फालनाय हिनो आं फालनाय पो आं साबाय फाल बजागा थां फाल पुरो फुनुक दि हाय फुनुक दि न फादामा पाइख्या न मादामा पाइख्या अबहायं लायो किन्तु बिनि तमुं जामुं जे बिनि तमुं जामुं न नुगुइनो बुइनि खोकसै गानावो कक आसायो ओ जे बरक जे फेसबुको अबहायके जे सित्रा सित्रा खलायो जे फेसबुक पोस्ट खायनाय रक जे खाजा गथ गथ खलायो फेसबुक पोस्ट खालायनाय रक सागनि फटो न अबनो बयनु खांकाय अबरकनो कमेन्ट खालायो बा साजागो अंका अजरा आते फटो पोस्ट खालायके हेनो फाल्तो तो मा तंबायना बाक्सा बाक्सा सलारावबो म बोरैके फाल्तो तो बिनि तमुं जामुं बिनि चेहरानो नुगुइनो फाल्तो तो हायराव वानसुना बाक्सा ओंखाय ना अब सलाराव बाक्सा बाक्सा सलाराव आबो वानसुमो बसाया सलाराव अर बुल तंगो बोरैनि फेसबुको बोरैनि फटो रिजाक नुखायनो अब फालनाया फाइल्याफानो बाक्सा जानजानि फलोवार बारिना बागै जानजानि भिउज बांनान बागै जानजानि इनकाम खायमान बागै बाक्सा हायकेबो फुनुगै मानो बाक्सा हायकेबो पोस्ट खालाय मानो ओंखाय पोस्ट खायमारावनो नुगैबो अबा हायरक नेगेटिभ टावान सुदि ओंखाय अबनो सानाय जे पाइनेकै साबो बा फालनाकै साबो नायदि ताबु जदि नों मुया मथासा बाजाराव लांगै आजुगै तंग हांकाय पाइने किरै हिंकाय बो फालैमाइया फालनाय किरैखेबो पाइने रक ओ मानैनो माइया अर पाइने बदोस फालनाय बदोस ओंखाय अबहायनो ताबुक जे फेसबुक रगो जे अबहाय कक काओ जे बले फालतो तक बले सिन्दालुं थतक हनै कक सालाय जागो अब किन्तु सागनि तमुंबायनो अब बाक्सा साजागो जे बुखुगलाय सानाय रक जे बुरि रग हायनो फेसबुक रगो इंस्टाग्राम रगो गोबांमा बुखुगलाय सानाय दंगो तामो सलानांथो तामो बुरि नांथो ताबो सानागलायो जे बाक्सा बाक्सा साग सिमिं काहाम हिनै सागनो सिनिमुं रिना नायो बा साग सिमिं बरक हिनै बरक नै सिनिमुं नायो किन्तु बा जे सिनिमुं नायनाय बबो सय सय बरक सुगिया तांगि बरक सुगिया हंकाय तमुं चामुं बिनिबो हामिया अबहायनो इंको अबन बिसिंतिनो जे बाक्सा गोबांमा फेसबुको खुगलाय सावो कायसानि नते कायसा सेजाव बुरै बाहायनो आरो न रिप्लाय रेलायो फेसबुको फाइनुजा नुजागै कायसानो कमेन्ट हामिया खायकेबो ते कायसा फाइ वाइसनो रिफाइसनाय फेसबुक लाइव नुजागै भिडिअ पोस्ट खालायसनाय प्रो अबनो रिलाय अब तै पाइ मुंकरै इगा पाइथा गंगै तामो ते खरसा बरक जदिनो अबनो रिप्लाय रिखांखाय कैश लायो इंगे तामो कामबा फेसबुक पेज फेसबुक रगो आसक के रिप्लाय लायनानै अब सारा तै काम गदे आबरकनो चाय काम करै ओ बुरि रक चाय काम करै बरनि बाग आबुन बागैनो बरक निजि बुइनो सिं बरक खिनि मानो बरनो बुइ खायपुरु खुंखाय बरक केस इसनाय बरक मामला खायजनाय भो आफुरखाय थांलाय बिले बाक्सा साइबार क्राइम रगो थाङै केस लायो ओ जे इमेल टिमेल अनरदु लायो बाक्सा ओ वुमेन पीएस रगो थाङै केस लायो सांबा थाना थाङै केस लायो खवाय थाना थां केस लायो पश्चिम थाना थां केस लायो गोबां मा अबहाय दंगो किन्तु बतामुइ केसरि बिनि साकनि जे बुखक बसन अंखरमानि ब आबनोखे नाया ब बुइनोखे बोले हिनमानो ब हिनजाफोरखे बोले केस दिबो ननले बुइनो हिनाले ननके साबो अधिकारी खबा बुइनो नों हिमानखे ननो बुइ हिमानो ननो सै हिमानखे ननो बुइबो ननो सै हिनाय ननो मुसौ खंखाय बुइबो ननो मुसौ खनाय अब कुन जलना कक करे जेमन रिप्लाय जेमन आन्सार जेमन रिप्लाय अबनो अबन बागिनो जों सावो फेसबुक लाइव रगो फायै बुरि रग आमसक उंनानै नांगिया नरकनि बागै गोबां मा जेराय गाहाम नस्थ अंबायख्या
गोबां मानसिया गाहाम गोलोक बायखा তাই নিনি হামজালাইমো বা হাইন 12 বছর কায়া সানি 18 বছর কায়া সানি হাইন ও হাইন তকসা বখংনি খুমবাই দরা ফাহাই হাই কসাক কসাক সেরে দং না তৈ নষ্টং তমায়ো অবহাই রক বতঙ্গো তাই তঙ্গো অ জাগাও 18 বছর কাউই পারং থাङै ब कायजाक बरजाक बिहिक बसा गोनां रक ओ ते गाइसा बोरैनो तलाङै खा थांमानि बेंगालुर फो तामंगाय बेंगालुर खालायो बेंगालुर हंगा आबो साबन बुफानि जागाबा साबो बुफा जागा बायथन माने दं ओ जे खा थांनानै बुफानि जागा आरो पाइजाक दङ हायदा ना ओ खा थांनानै बंनि थागो जावनि जागा दङ आ जागाव पाइजाक आतेन बायदा आरो पाइया कोनै न कट कट तां तंजाक आरो थांलायो हायदा आरो थांगे बेलाय तंथ तक मा तंग आरो थांगे बो ताबो ताइ यगलिया आरो ताबो बेंगालुर त्रिपुरा पिपल फाउंडेशन ताबो मानजाखा हंकाय आमति रक न बरक बो ताबो साजा सास्ते दिसनाय आरो तंगो खरकसा अजमा त्रिपुरा सानि बिसिंग चिनि त्रिपुरा हास्तेनि न ब बेंगालुर हास्ते वन बो तंगो ब रेस्टुरेंट चालक तंग आरो ब अबाब गरै बबो खरसा सांगारि सला न बुफा आर्मी रिटिया रंजाक न कट कट निनि yang त्रिपुरा बिनि गोबां मा दुकान दङो बेंगालुर बिनि ताबो दुकान कट कट दङो बरांनि बा गाव नायबो बेंगालुर तंगैबो बनगो फाइबो बिनि रां फैसा नबाब करै तो फानो द फारक जाहातो बेंगालुर फाइने त्रिपुरा सारक बिपद आपद नङै दङो हनै ब ओ बिपद न कातिरि दहरु बहुत हेल्प खालायो ब पियाबा हेल्प खालामनो यागुलो फानो बनो काहाम हिनै नुखुंनि बर रक लासो मनो रिप्लाइ रहैया बनो हामबाय रहैया बनो कुनु हामजम गरै केन्तो जेफ्रु सुबा सुनांगौ अफ्रुसे हामजगो बनो ब अंखा त्रिपुरा हास्तेनि न खरकसा ब मान्दाय आमसाइनि बेंगालुर त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डाइरेक्टर दारा दिनेश ब बहुत हार्डवर्क खालायका चिनि दफानि बागै तामो चेराय तामो खोनाय तामो कायजाक बरजाक जे खार थांनाय अबाहायरनो रंबै बर हरका एइफोरे जारा सामुं तांनो थानाय बेंगालुरावगो जलाबो साफानो अंथो बा उ अमर साकरा जलाफानो अंथो बरक जदिनो सामुं माइ दं हंकाय बिनरनो नगा सानै सालथाम चारि होय ताइ बिनि उ सिनिजाक दुकानगो बर हरो अबाहायके कन्टेक्ट हाय बर हरो हंकाय ताइ बसक सेफ्टि खालायनो दं सेफ्टि खालायगा बिन जदिबो ताबुक हंकाय बताय अबाहाय सेफ्टि खालिया ताबुक हंकाय अबाहाय जे बरक बोरै चला खारि थांनाय बरनो मानजाक हंकाय ताबुक त्रिपुरा पिपल फाउंडेशन ताबुक अबनो साजा सासिरनाय एबा पुलिस केस खालायजाकनाय अबाहायरनो ताइ चुबालियानि साका ताइ अरो बंनि चुबामुं तंनाय जास्ट त्रिपुरा पिपल फाउंडेशन जे मेम्बारशिप बरक चुबानाय गै जों थांनायाव जों अकक सायखनारिका गै तो फनो ताबुक खा थांनाय रक अबाहाय बेंगालुर रक ताइ ता खादि नरक जदि हामजाक कै तंखा हंकाय बा कायजनो कागलाय मालिया कायजनो मुसुंगा हंकाय नरकनि बागै डिस्ट्रिक्ट कोर्ट तंगो थाना तंगो पारानि प्रतिबासी ग्राम बासी तंगो पारानि ताबो अकरा सागरानो थुंबoi सालायदि बा निनि थानाव थांगै नरक सालायदि बा निनि उ कोर्टआव थांगै नरक दिबस नालायदि जदिनो तंगमालालिया हंकाय हंकाय तंगमान तै बसाय सातगिया बिहिक सातगिया तैले ओ खालाय मुंरंनो खालाय गांगले अबसाया जदि न बसायबनो बु त खाय समनो सारादिन बु त खलाय चारिया खानिया रां पैसा या फाइया बा समनि नगो क्रिमां फातार मां दं हांकाय अबहायरक जदि जाला जाय कस्तम दं हांकाय पारानि बरक तंगो एबा बुमा बुफा तंगो बुमा बुफानो सकां जानकदि बा चला बकाजों नगो तंगा बकरा सं जानकदि ताको बुखुं जानकदि एपरे सागनि बुमा बुफानो जानकदि बोरै बाहायनो सेम चलानि नगो जदि हामजो तंफायगा हांकाय जे चलानि बुमा बुफा एबा ओ बुरैनि हिंकाय बकरा ताइ ताको बुखुक सनो जानकदि ताइ निजिनि नुखुंनि बुमा बुफा ताको बुखुं जानकदि बरक जानकगै जदि न अबहाय बुजक जागैबो हामिनि परे हांकाय नरक पुलिस केस थांगै नरक कालगायनाबा बा खापिनाबा आबो नरकनि बेपार नरकनि मेटार एबा ताइ डिस्ट्रिक्ट कोर्ट थांगैबो नरकनि कागलायनानि बा कागलाया आबो नरकनि मेटार दिबस नानानि नाया हंकाय ताबो
o sate o kokno Facebook ni kokno sate sung o kokno ma sakatang hingkai o tong jora o je obo hai halok deroi tongmani chini dofani bisingo obo hai rono terek mane tamnani ma sokomon lainai obo hai rono जों सेफ्टी मा तंलायनाय जाहातो अबो हायिंया तै जदि नों अकरा सागरा तै बुसाबतै गनानो न आबाय खारथां गायनि नि बुसाबतै बिपद आपद उंगो मा परिया मा चाया मा नंया बुफा तंफुरो जे सारे तमा हाय बुफा क्रिन थांगा गाय बिनि सामुं नंबो कमुङै थांनाय अबो हायरंनो एफरे बुफा क्रै हिनै बो बुइबाय हिंजांनाय गबरो हंगा बुसारंनि लाचिमुं फायनाय बा ओ बुफासं ससियेल मिडिया काका हंगाय बुफासंनि लाचिमुं फायनाय बुसारंनि लाचिमुं फायनाय o jora hangano jere rokni bokorogo hapthanga hangkai tai lekha pora ngya ngui tongnai tai obo haino busani bo sremung ngui thango nga obo jat busaro kaham srnani hami srnani jan nukhungni je guardian kaham hangkai busabo kaham ngui thangnai jodi noni nukhungni guardian jodi no hamya ngui tongkha hangkai o je busabo ti hinjane robo hamya lamono ngui thangnai terek obon bagino jani nukhungo kok banglai phano walai lai phano हिसांनि परिबार कायसा वालाय तंफनो केन्तो बुसाबुतैनि बागै टेकाल जों मा तंनाय बुसाबुतै गाहाम तंथो हामिया तांथो अबरन जों मा नायनाय केन्तो जदि न अबरन जों साइ तमन बिसिंति फनो खुनजवा कानिया खनाया अंखांगाय नावनि बाय नरक न देरामुं फायनाय लासो नरनि बागै के खरसा कक थाय सानायबो तंगलाक गे ताबुक टेकेजा फायदि पाइथागो जों सायनो जे फेसबुक नि कक फेसबुक बो हायनो खरकसा खरंनि बोरि रक तंगो गोबांमा बुरिया खरसा खरंनि बुरि रक तंगो अबो हाय फेसबुक रगो हामिया भिडिअ पोस्ट खालायनाय हामिया कक सित्रा सानाय हामिया कक सित्रा सामानि यागुलो बुइबाय बो प्रेंक खालायजाखा बा ट्रेक खालायजाखा बा बो तैसा अ भिडिअ न डाउनलोड खालाय बो जदि अबनो तैसा आपलोड खालायजाखा रिप्लाय जाखा हंकाय अफरकाय बिनि लाचिमुं फायो अफरो लाचिमुं फायखा हंकाय बो ओ जे भिडिअ आपलोड खायनो बागै बो केस खालायो बा बो बनो जले जागो हंकाय निजिनि साक निजि जे तमुं सामुं जे कक सामुंले बिनि गसे गथगिया ओ कक गथगिया अंगिनो जे अबो हाय हिनै जे पोस्ट खालायजागो लासंका बो जले जागै केस खालायो ग अबो हायरनो मुथानांतो ताई ओ निजि केस खायनै बरक बो निजि ताम कक साका बो अबनरनो बो वानसुनानि अंथो अबन बागैनो जों एक्सप्लेन जों रिबो लुकोरंनो जे फेसबुक थंगि तंनाय लुकोरंनो गाय फेसबुक नि बिसिंतै गाहाम खायदि हामियाता अंदि सामान जागाबो कायसानो ते काय सेजावो कायसानो ते काय सेजामान बिसिंतै ते खरसा बरक खा तजाय अंगै बिनि ओ बुइनो सेजामानि न रिप्लाय रिखांगै न लासोखाय बो केसिबो गै जदि रिप्लाय रिबो बो बुखु सित्रामन पेपार दं हंगाय बुइबो थामजि काजगो जे ओ बरक थामजि काजमा हायकिनो बुइबो थामजि काजगो अफुरु हंगाय सिन्दाल बुइदाल फालनाय अमक समक बुसाय गथाम बुंको कालायजा दाबो तेसमान नाहार लायख्या अबरा अबो हायरखनै बनबो थामजि कारो किन्तु बखा ओ थामजि न मनगुइ तंमाया बखा ओ थामजि न मनगुइ तंमाया o thamchino monok tongmai ni bagino bo hangkai gangla hahay kha sai miya borok tongo gangla no bo kham karo no bo bokhai kha ketei monogui tongmai jat borok bini purungka bokhai buino kesi sanai obo hero ki sa ba nini nung no buino saiman kangkai nini no bo buima sanai nini no bui kha ketei monok tomang hangkai nung bo saja puro kha ketei monogui ma tongnai hai gaisi nung tongui manai Facebook nung obo hai kok rok saimanai jodi nung monok tongkhangkai nung monok jangnai buibai nang monok jagya hangkai nang monogui mai hangkai hojom khaime hangkai nang bo obo hainong na jemon naide takhum rok tama puisa monok hangka tama puisan kiu hojom mungya bongni bohogo obo haikino hojom mungya o borok jabon bagino bo kesiu buino nge khapan to tai buksong जों chini je Facebook ni kokno je जों samani oborok no lukuro bahai matong oborok samarok kubuida na bobo hai जों tebo saimanai buskangni salogo जों tebo nailai khnaलायनाय अबहायनो जों एक्सप्लेन होनाय लुकुरंनो जातो गय फेसबुक रक इंटरनेट फाइमानि बेलाय गाहाम फेलिक फियाबा बाबिसातिगे हामिया हंगाय जे फेसबुक नुकजा लायो कक सालायो ताइसा अबहायन थाजि सामाहाय हजम खलायमाया बुइनो गबर साइमनो निजेखाबो साजगैमाया अबर हंगाय केसिबो नैनि ओ थामजि नैनि ओ कुटुं ओ तुंलक आबो सारादिनो चुगुलाक सालसा थांदावै मा थांनाय जेफोर थान्दावानो अफुरु साइमाननाय जेफोरो जे जागावो नों बुइनि बागै केस दिखा जेफोरनि नि एगेन्स्ट केस जागानो अफुरु से नों सिसिनाय ओ आंगो मते कक सामानि तंगो आंगो मोहायनो ओंखाना आंबो आबन बागैनो केस बनो मारिखा
tai angbo tabo case tago ani bo saya nong khana o saya na apur se nang sikar khlainai apur se nang sisinai obon bagino jeng sawo sin mano hni borong ta hindi sai mano hni ta sadi gonang no bo gonang ta hindi gri no bo gri ta hindi tangi hingkai bo ni jibo gri na musung ya bo ni jibo gonang na musung ya ja bogoban ni mani bogoban bagmani bo obon mano bo oboni pholno manai bo gonang sawo ba kormo phol nang malia nang biganang ma tongo obahino khapong tawo tai bu song गाव बाहेरावनो जों मा बुजिलायनाय बुजिमान बिसिंथि से चिनि दफारक आहानसि तरक तरक कमिजाक आहानसि दफारक तरक तरक कमाजाक किसाजाक ओ फातानि फायनाय बांलादेशि रक जेमन खामता बुफां गामाय बुफांगो ततबा कसंगै गामाय बुफां थैमा हाय खामता बुफां थैमा हाय अबा हेकेन तरक तरक चिनि दफा कमाय तमनेसि ताइसि अ बिसिंगोसे चिनि सागबाय साग चिनि दफाय दफा न काइसानि बरक ततैसे ताइसा अबहाय kok banglayo kesing layo ui dong hangkai chini dopha borok thangai tai hamjnai ba oborong no sung ma wan suklai thai oborong no wan sugui norok nailedi wan sugui naiman pore norok kok sadi comment khaidi comment khain ta pokdi salburum rum tongo nong logiwo chini kok tv kok bro news kok tuma jong norok no explain kok rok sawo tai kabangma norok no hamya chain jora hamya chain kok sai khnarewo kabangma video rok sung phunugo oba haikino kok rok bo sung sala susu norok no sai khnaru khapang daw tai buhuk song इंगा नाय तंदे चयागारि सालबुरुम बुरुम चिनि कक टीवी कक बरो न्यूज कक थमान बिसिंतै चिनि जे सालसा जरनि कक लामपान्दा अमा हायरनो सुनानो सायखनारो जातोकाय केबो मोखां फरां सामुयातै केबोनो केबो अबाहाय सागबाय साग केसं लायातै सागबाय साग जदिनो केसं लायखे हांकाय सागनि पखेनो हामिया निनिबो हामिया बिनिबो हामिया तांगे इंगाय सानाय बरक सावैसिका हिनाय बरक हिनिसिका अमनो जों मा नायनाय मा मनंनाय किन्तु नेक्स्ट टाइम रगो अबाहाय तांलायदि next time jodi oboni inglai khangkai kobangma obahai majra kobangma no relai hingkai obotai majra paimung krei kyas bo paimung krei duniyawo nang maibo sabai kha opungkha hini nang hiya thaiya sakno nang mai sai thanango thaina puru phamto maibutei hini sanai man nang lango hingkai जों borok munisuni kok thaiya sakno jepuru mai chanani yakaro opurun chini kok bo yakaro jepuru nang thayo opuruno mai bo yakaro opuro ni kok bo mothaklango opuro kai nang kebai kok sana kre nang sorgo sa kai thamina gulo ge kham taw tai bukso musudung sito tini salajrani chini kok tipini kok lampanda orang kholap chawano jatan na hambai